नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो गासिबो खोथाखौ मिथिनो मोननाय जागोन। फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। बेसे लाजिथावना भिडिअ, बेसे लाजिथावना खोथा। सासे एसेबां गिदिर सेंग्रा जानानै बिबारनि माला लानांगौ मानसिया मा लादो? सेन्देलनि माला। बेसे लाजिथावना खोथा। आरो मा? टक्ला खानाय सिनजादो, सिनना होजादो, सिनजायाखै सिननासो होजादो। लाजिथावना। बेफोरखौनो लुबैनानै बिदि खामानि मावा नामा नोंसोर? जागा मोनासै? बिखौनो लुबैदोंमोन नोंसोर? सेन्देलनि माला आरो मा? टक्ला खाना सिनजानाय। मुगैथावना से। नोंथांमोना बेखौनो मोजां मोननानै खामानि मावदोंमोन बिदि गाज्रि खामानि। बेलेग गुबुन बिजनेस मोनासै नामा? एसेयावनो फैसा खामानि नागिरनाय, गोरलैयैनो खामानि नागिरनाय। एसेबां खामानि दं बेफोरखौ नोंसोर मोनासै। खामानिखौनो नागिरना मोनासै। मादि जागोन? बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो होमबानो गासैबो जाहोनखौ खोन्थालांगोन आं। बे भिडिअआ जाहैबाय बिसोर सानै सेंग्राया मोनसे बिजनेस खालामदोंमोन बिसोर। मुगैथावना बिजनेस। सिख्लाफोर लांनानै साबा सिख्ला लांनानै फानहैनाय, दोननानै फैसा लाबाय दालालि। हिन्जाव साप्लाइगा दालालि। बिसोर सानैया साप्लाइ खालामोमोन। साबा सिख्लाखौ साप्लाइ खालामोमोन गाज्रि सोमोन्दोआव फानहैयो लांहैयो। आरो लांनानै बिसोर लांबाय हमजाबाय। दाथ' हमजाबायानो बिसोर मावनानै हमजाबाय। बिदि मावो सोरबा? सासे एफा गिदिर सेंग्रा जानानै बिदि खामानिखौसो मोजां मोनो। बिसोर लांदोथ' लांदो गुबुन हारिनि सिख्लाखौ लांनो हायो आरो मा बर' सिख्लाफोरखौसो लांबावदो। बिसोर लांदो गुबुन हारिनि सिख्लाखौ लाना थांनांगौ फाननांगौ आरो मा इसोर गावनि हारिनि सिख्लाफोरखौसो लांनो मोनदों नामा? सोर मोनासै नामा? मानसिखौनो मोनासै नागिरनानै बे बुहुमाव। लांदो गुबुन हारिखौसो लांनांगौ। इसोर निजेनि हारिनि बिनानाव सोमोन्दो जानायफोरखौसो लांनो मोनदों। बेसेबां मेलेमानो गैया इसा। खर'आव माबा एम्फौ गोजा दं सब। बिसोरनि खर'आव एम्फौ गोजा, गोबोरनि एम्फौ, पायखानानि एम्फौ गोजा दं। बुरबकफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। एसेनोसै लोगोफोर।